दिनै नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि मोजां मोननायाव जोंनि धोनस्रि समाजनियाव प्रेस मसाहारि सारखौ नोंथांमोना देरहानो हाबाय बिनि थाखाय जों गासैखौबो खुलुमो। मोनसे खोथा सोंलु आं खालामदों नोंथांनावहाय गोबां रायजोफ्रा प्रेस मसाहारिखौ जेरै नाम ओरै मानसि होनना बुङो रायजोफ्रा गोबां बुङो नट अनलि दि बिपिएफ नट अनलि कंग्रेस नट अनलि दि गासैबो ओंखारखानायखा जोंहा रायजो राजाफ्रा मिथिखायो समाज सारा बेसेबांखिनि अनो खस्थ'जों दिनै सारा देरहासारबाय बिनि थाखाय जोङो गासिबखौबो जों साबायखर होयो। नाथाय नोंथांमोननि मोनसे मोजां फिडबेक माइनरिटि पिपल जेरै मुसलमानफ्रा बुङो जे जान लेंगे जेरै मोनसे खोथा दङ धोनस्रि समाजनियावहाय दिनै जाथि नायाखै हारि नायाखै गासिबो जाथि गासिबो समाजनि हिसाबै दिनै सारा खामानि मावदों सारा अनदों बेखायनो दिनै न'खर प्रेस थारैनो डिफाइन आसाम 50 सानसे मोसाथारगोन जागोन बे निस्सय खोथा दिनै गासिबो जोंनि बिटिसि आवहाय बेसेबांखिनि दङ गासिबो जोंनि सार बायदि जुदि गासिबो नाथाय गोबांआनो मोनसे प्रसार खालामोमोन दे जेनेबा बिपिएफ सोदोबानो फैला बे सारखौ बेबायदि अननो थाखाय दिनै गासिबो रायजो राजाफ्रा धोनस्रि समाजनि जोंनि एमसि